राहुला माने दाबो फैदिया फनाबो नाङा ना राहुलनि बुंनाय रावफ्रा नंखायसोमोन बोहैथियाय नों बेसे नेबावनो नों बेखौ नेनानै लाब गैलाय बियो फैनाय नंखाला बेयावनो बुजिखादो आइ बियो माबादि मानसि थुदो रुमाव थांदिनि बेबायदि बारहावाया जोंनि कलेजावबो नुजाफैबाय दे बेफोरखौ उनाव रायलायनोसै नामा नोंथां दे नुबाय दा महर मोखां मोजां बान्दि गासिबो मोजां बे नङा आखल आखुआनो मोजां नंखाथारा नङाबा बिमा बिफा लेंहरनायाव मानो फैयाखै बोहैथियाय थां रुमाव रेस्ट लाहैदो आंबो ओंखाम संहैनोसै आयै राहुला मा साननानै बिदि खालामखो बियो फैगोन होननानै खोथा होदोंमोन अब्ला बियो मानो फैयालासिनो थाखो मानो मा साननानै आं मालाय मा बुंनो हानो फिसा मालायनि गोसोनि खोथाखौ बोरै मिथिनो आइ बेबा मानो फैयाखिसै थांदो आइ नोंनि रुमाव खुलुमबाय आदा सोर जाखो फंबाया आं सोमखोर आं सासे CID नि अफिसार CID अफिसार फै सिङाव फै जिराय बोहैथिया नोंथांनि फिसाजो नङासै आंनिनो फिसाजो आं बिनि थाखाय मोनसे खौरांसो खोन्थानो फैदोंमोन नंगौ नामा बे खोथाखौ बोहैथिनो खोन्थाबासो साबसिन जागोन नामा बोहैथि आइ बोहैथि आइ ओजों फैनायसै मा पापा फै आइ नै बियो CID नि मानसि नोंनो माबा मोनसे खौरां लाबोदों मा खौरां सार राहुला जोंनि सासे CID नि गाहाय दैदेनगिरिमोन मैया बेलासियाव सुथुरनि आखायाव बिनि जिउआ गोमालाङो बिनि डेड बडिखौ मोननाय जायासै नाथाय बिनि ड्रेसखौल' मोननाय जादों बिदिब्ला आं थांसै बोहैथियाय बोहैथि आइ बोहैथि आइ बोहैथि जेबो नंला आइ बोहैथि आइ
दे होमबालाय बाय बानलु सामब्राम दालि बेदर लानानै फै गाबोन बाबुआ फैगोन नालाय गासिबो नांगौ मानिखौ लानानै फै दे बिदिब्ला दोननोसै आयै हाब फिसा नों सफैबाय औ आयै देरा न'आव दंना बहाबा थांदों हा नों फैगोनखायथ' नोमफाया मार्केटिं खालामहैदों अ नंगौ नामा मम औ फिसा माथो ट्रेनालाय गाबोनसो सफैनो गोनांमोन दा अह मम ट्रेनजों फैनो बानानै फ्लाइटजों फैबाय आङो माने नैबे मिजिं नोंसालाया फार्स्ट क्लास इन्जिनियार जाबाय दे जाबाय फिसा थां ड्रेसफ्रा सोलायहैदो अके मम माथो नोमफायाबो फैबाय हाबाब बेटा नों माथो सफैनानै दंलै डेट दानि मानसिफ्रा एडभान्स जाजोब्बाय जाय मानसिया टाइमजों खारनो हाया बिनि खामानिया फ्लप जायो स आइ एम फास्टार देन टाइम गुड लाइक फादार लाइक सन जालायबाय बिसिना खुसि बिफा फिसा खुसिगि बायदि आं लेथ्रा मोनथारबाय दुगैनोसै थ' फैद' थु सिङाव थु बिमा मोनसे खोथा रायलायनांगौ दंमोन मा खोथा फिफा बैथि आइया बहा दं ना कम्पिउटार क्लासाव थांबाय नामा गावनि रुमावनो दं दाखालिनिफ्रायनो थाङाखै मानसियानो सिरि सिरिसो गाबखोमाबाय थायो उन्दैनिफ्रायनो दुखु जालायाव सौग्रावफेरै गथ' बेबायदि समाव माबोरै बावगारनो बिदि होननानै फिसानि मेगनाव मालाय बेसेबां मोदै गहोबाय थानो फिफा बेथ' नंगौ बिमा जों दा मा खालामनो बुजायबाबो लायाब्ला मैया उमेश दैमारिया फन हरदोंमोन आंनो समबाराव फैगोन होननानै फिसाज्ला मिजिंनि थाखाय जोंनि आइ बैथिखौ नायनो होननानै गथ'आबो दिल्लीनिफ्राय इन्जिनियारखौ पास खालामनानै फैबायनो नाथाय आइ बोहैथियासो मा बुङो बिदि होननानै बोरै जानो बिमा बुजायनांसिगोन बेखौ फिफा नै साहा लोंदो जागोन बिमा जोंहा बेटालाय रुमाव दं र' आं लिंना लायनि थाबैनो लाबो दे साहा लोंनो फैदो फिसा नोमफाया माबा खोथा रायलायनोनो थ' आयै फिसा बेटा औ आफा थांफैनांगौआ माब्ला फेब्रुवारि लास्ट उइक डेट अके नोंहा सोरबाफोर फिउचार प्लेनिंनि थाखाय गार्लफ्रेन्ड दंखायो नामा नो डेट बाट व्हाई डेट वाइ बेटा गेपि एन्सार अनलि नों हाबा जानो गोसो दङना गैया पापा मम नोंसोर आंखौ हाबा जाजानो लुबैयो नामा औ फिसा बे खोथाखौनो नोमफाजों आंजों रायलायगासिनो थायो नोमफानि गोदोनि कलेजनि लोगोजों नोमफाया रायलायखाबायनो बिथांनि फिसाजोखौ जोंहा बिहामजो महरै लाबोगोन होननानै मम आरो डेड
नोंसोर जायखौ सानदों बेखौनो माव बेयाव आंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया 오, 베타. 비마. गथ'आ बिए फाइनाल होखांनानै दा कम्पिउटार क्लास लागासिनो दंनो फिसा 프로페서 비창을 खोथा होबोखाबाय 오케이 된 모멘 된 नोंसोर थाथ'दो आं टाउनाव थांसै 네. दे फिसा 비마. ओं ओइ सन्जिता नोंबो इथिनाव फन खालामथाराखै नामा खालामगासिनो आं फनखौनो रिसिभ खालामाखै मा जादोंथाय आंबो खालामदोंमोन फनखौनो रिसिभ खालामाखै बियो राहुल थैनायनिफ्रायनो क्लासाव फैनाय जायासै बियो थ' दा बेलासियाव जोंहाबो इथिमोनाव थांसै थांजागोन दा बेलासियाव थ' थांसै थुदो बिमा नों आइ बैथिखौ बुंदोंना बुङाखै गाबोनदि आलासि फैगोन गैया बुंनो साननानै बुंनायानो जायाखै मानसियानो दासिमबो बेङाखै बिदिजों बोरै जानो बिमा थां लेंनानैलाय थां दे जागोन बिफा बोहैथि आइ मायै नोमफा लेंहरदों खोनासं आइ गाबोन जोंहा उमेश दैमारि बिथाङा फिसाला मिजिंनि थाखाय नोंखौ नायनो फैगोन जोंहा राजिब्लानो थि रादायबो खालामलांखानो नागिरदों नाथाय आफा आं गनायना लानो हानाय नङा आंखौ निमाहा हो आं राहुलखौनो मोनाखिसैबा आरो बे जोनोमाव आं रावजोंबो जुलि जानो गोसो गैला नाथाय फिसा अननाय मोजां मोननाया बिब्दि नङा माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसेखौ खोमानो एबा बावगारनांगौ जायो नों नोंनि फारसेल' दासान आइ जोंनि फारसेबो सान बिमा बिफा जानानै जों नोंखौ जुलि होनो हायाबा थैनायनि उनावबो जोंहा हांमा थालांगोन जों गावखौनो गाव निमाहा होनो हानाय नङा आफा नोंसोर मानो बिदि बुङो आंनि थाखाय नोंसोर मानो साजा लानो आंनि थाखाय नोंसोर बारा जिंगासिनो नांला आं जेरै दं बिदिनो थाबाय थागोन बेबायदि होननानै जेबो जाला फिसा नोंखौ जुलि होनांगौनि जोंहा गिदिर दायित्व दङ आरो नों जोंनि खोथाखौ मानियाबालानो थायोबा मा जागोन ना नों जोंखौ लाजि फोनांनो सानदों नङा आफा आं बिदि बुङाखै राहुल आंनि गोसोआव जाबायदि जायगा आवग्रायनानै लाबाय बेबायदियाव आं बोरै गुबुननि जानो हानो आं मिथिगौ आफा जुलि जानो थाखाय गोसो मोननैनि गोरोबलायनाय नांगौ अब्लासो संसारा गोजोन जायो नङाहाय जों बिमा बिफा जानानै नोंनि मेगनाव बेसे मोदै नायबाय थानो नों जेखि साना नों जेखि बुङा नाथाय नों बे जुलिखौ फेलें खालामनो दासानसै आइ नों जोंनि फारसे जेबो साननायानो गैयाब्ला जोंहा थांनानै थानायनि जेबो गोनांथि गैया आइ बिदि दाबुं आइ बिदि दाबुं पाप नांगोन आंखौ निमाहा हो जुदि आंनि जुलिनि थाखाय नोंसोर खुसिबा आं राजि आफा आं राजि दे आइ बिदिब्ला दा गाबसै
S-400 एयर डिफेंस सिस्टम से बॉस, नंथन नगे गन देने की तैयारी। रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन 2 दिनों की भारत यात्रा पर आज शाम पहुंचेंगे दिल्ली। 19वें भारत रूस शिखर सम्मेलन के दौरान राष्ट्रपति पुतिन आं सासे सिख्लाखौ फसायदों। नरेंद्र मोदी के बीच द्विपक्षीय रक्षा सिख्ला? सहयोग समेत आंनो बेखौ नांगौ। क्षेत्रीय और आं बेखौ जोबोद मोजां मोनबाय आदा। चर्चा। नों सिन्था दाखाला फंबाय आंनि नैबे गावगासिल' बियो बुंनाय बबेनि आरो सोर आंनि बेवाइ जागोन ना अ सरि बावदोंसो आङो बे टाउननिनो बस मुङा बिनि बोहैथि कमलेश्वर प्रफेसारनि सासेल' नायल' जाल' फिसाजो महरा बिनि थाइजौ गोमोन बायदि जारौ रौ लकेल थाइजौ आंनो बेखौ नांगौ आदा सालान थाइजौआ टेस्ट जाया नों दा बावैसोनो थांनानै मोजाङै रायलायहैदो आरो हाबानि थाखाय फिक्स डेट खालामबोखादो आदा जागोन फंबाय जागोन जेबो सिन्था खालामनाङा आं दंना ओइ रिंखां थ' जोंहा नाइट पार्टियाव थांनांगौ गारि सालाय फै लख्रा नों मा बुं जागोन बस आं उदै रेडिखा लों नैबे नाफाम थासान्दियाव नोंसोरथ' बाक्सा ब्रेव ब्रेवखा हेलौ ओखि सना आंना खालि फन माथो बैसो जादों आंनालाय हिनजाव जाजालै नोङो बुरिलायलांबाय देनां गथ' गथायखौ मोननाय नङाबो देरस्लाबनाय नङा मोनब्लाबो हेल' अ आं डिउटियावसो सना डिउटियाव दङलै सार दङ सार अफिसाव दे जिरि सना आं डिउटियावसो दे आं मोजां मोनथिथ' नोंसोर सानैनि मोजां मोननायखौ नोंसोर सानैया जायखौ मोजां मोनदों बिनि नामानो जिरिनासो मोनथिबाय नोङोथ' आंखौ लोगो लानानै बेखौ लोगो हमदोंना आरो नोंबो आंखौ लोगो लानानै बेखौ लोगो हमदोंना नोंबोथ' आंनो हाजिरा होयोना बाथ्राया नंमारगौ नामा बियो आंनि गोसोनायखौ लाइन मारि नामा बाथ्राखौ मोजां खोनासं र' जिरि रिना आस्सा दैमारि नोंथां बेबोथ' गोजोनथाव बाथ्रा नङा होमबा जों गोदो फरायनाय समनिफ्रायनो लोगोखामोन आरो दाथ' बियाइसो जाबावनो बेफोरलाय जाखानांगौ नोंथां आसा नोंथाङा गोसोआव दंना गैया गोदो काजलगाव बैसागो जाहैब्ला आं बुंनायखौ नोंथाङा फिसाजो मोनोब्ला आं फिसाज्ला मोनोब्ला नोंथांनि फिसाजोखौ आं बिहामजो लाबोगोन होननायखौ नोंथाङा आरो दाबोनो बावाखैना आरो फैद' बेबि दैमारि नोंथां आच्छा बेनो आंनि फिसाजो खुलुमबाय आदै जागोन दे नोंथां औ। साहाया लोंदो दे जागोन दे बाबु नोंथाङाबो लादो साहाया लोंदो दे जागोन दे आस्सा नोंथां जोंहा फिसाज्लाया फैगौ दानजोबबानो गावनि खामानियाव दिल्लीयाव थांफिनसिगोन बेनिखायनो आंनि फारसेनिफ्राय जुलिनि खालारखौ थिग खालामनो सानदों आङो ब्रह्म नोंथां आं पन्जिकायाव नायना फैखादों जानुवारिनि
23 खालाराव मोजां सम गोलैदों बेनिखायनो बै दिनखालि थिक खालामसै नामा बिदिब्ला बेनो जाथोंसै आरो मानोथो गोबाव खालामबावनो नोंसिनाबो थियारि खाबालाय आरो माथोबाव औ थाबैनो खालामनायानो मोजां जासिगोन बिदिब्ला बिदिनो जाथोंसै 23 जानुवारियावनो थिक खालामनोसै जामाइजोआबो दिनै सौफैमारनायमोनब्ला मोजां जाथारगौमोन जागौमोन पुर्णिमा पुर्णिमा नै खाबा लांफैदोसाय माथो जाखोब्रा फैदोलै सार नोंथाङा आंखौ सिनायाखै जानो हागौ आंनि मुङा राखाव बरगयारी बे ओनसोलनि आं बयनिख्रुइबो देरसिन बिजनेसमेन राखाव नोंथांखौ आं मोजाङैनो मिथिखागौ नाथाय आंनि न'आव फैनायनि खारना मा आं नोंथांनो मोनसे मोजां खबर लानानैसो फैदों थांआय नोंसोर थांदो थां आं मा बुङामोनलाय मा सार आं नोंथांनो मोनसे मोजां खबर लानानैसो फैदों आंनि फंबाया नोंथांनि फिसाजोखौ मोजां मोनो जुलि लानो सानदों दा आं बिनिखायनो जुलिनि खालारसो थि खालामफैदों मा जुलिनि रादाय नाथाय नोंथां बे माब्लाबाबो जानो हाया मानो जानो हाया मा उसुबिदा दं बुं नोंथांनि फिसाजोआ आंनि न'खराव सहैयोब्ला रानि बादि थानो मोनगोन जानाय लोंनाय थानाय जेबो उसुबिदा जानाय नङा निमाहा हो नोंथां धोन दौलतनि लबाव आं मेगन खाना बायदि सासेल' फिसा हिन्जावखौ गोथै हाखराव आं गब्र होनो साना आरो जोंनि फिसाजोनि थाखाय गुबुन सासे सेंग्राजों जुलिनिबो रादाय खाखाबाय मा नों मा बुंदों नोंथाङा सम मोनोब्ला बै जुलिनि दिनखालि नुजाफैनो हागोन आंनि फंबायनि अनगायै नोंथांनि फिसाजोआ गुबुनजों हाबा जानो मोननाय नङा नोंथांहा गोबां धन दौलत रां रुफा दङब्लाबो जोंनि फिसाखौ नोंथांनि फंबायनो मालाबाबो हरनो हाया गोबां सिख्लाफोर दङ नागिरनानै हो जों गोरिब न'खरनि मानसि नोंथांनि न'खरजों समाया नोंथाङा दा थांनो हासिगोन एसेबां गोहो नों बे राखावखौ थिनहरबाय नों जुदि आंनि फंबायनि मोजां मोननायनि बिफा नङामोनब्ला नों बान्था मोनगौमोन प्रफेसार 23 जानुवारियाव नोंसाजो आरो आंनि फंबाय जुलि hey थ' जावैसोआ सौफैबायानो औ आयै सौफैबाय दे जिरायदो जागोन आयै आयै बोहैथियालाय बियो गावनि रुम सिङावनो दङ आयै नैबेखौ आं बोहैथिनो लाबोदोंमोन र' बिदिब्ला आं लिंहैनि जागोन दे आयै बोहैथि बेरायहैनो थाखाय आं नोंनो नैबे गिफ्टखौ लाबोदों एसे थाबैनो ओंखार आं थांनोनो गोसो गैयामोन हामानोथो थाङा जानांगौ जाखो थां मैयानो खबर हरखादोंमोन
हा देलायहैदो थाबनो ओंखारहैदो दे लोंदो जावैसो दैया जागोन दे आयै फैदो बैथि बैथि नों दा गोसोखौ माबायदि मोनदों बैथि हा गोसोखौ बेङा बेङा मोनदों नाथाय जेबो नङा मानसिनि जिउआ मानो बिदि दसेनो खुसि दसेनो दुखु सोरनिबा खाफालाव लाख'हायै गोजोन आरो सोरनिबा खाफालाव जोबजासे दुखु अ सुखु दुखु बेफोर इसोरनि लिरनाय सोर मिथिनो सोरनि जिउआव मा मिजिं दं दा जा जानांगौ जाबाय बेफोरखौ बावगारदो नों बुंनाय खोथाया नंगौ थांखांनाय बाथ्राफोरखौ बावगारनांगौ नाथाय गोसोआव फैबाय थायो बोहैथि जोंनि जुलियाथ' 23 जानुवारियाव जासिगोन दा नोंनिफ्राय माबाफोर बुंबावनांगौ दं बायदि मोनदों आङो दङबा बुंनो हागोन आं बुंबाबोथ' जेबो जाखाला आरो मा बुंबावनो हिन्जावनि फिसा बिमा बिफानिबो खर' बारनो हाया आंहा बुंनांगौ जेबो गैया नोंनि फारसे आंहा जोबोद अनाय दङ आं नोंखौ माब्लाबाबो दुखु जारलायाव खोख्लैया आरो नोंजों आलो गोजोन संसार जालांगोन नों गोसोखौल' लोरबां दाखालाम मानोना आंनि गोसोआव जाबायदि नांगौमोन दिनै आं बेबायदि महरखौनो मोनबाय थांजासिगोन नामा थ' Ada